थांखिया आंनिया माने थिखादार इन्जिनियारखौ एक्सन लाथों होनना बानायाखै दे आङो माने जास्ट जोंनि मिस्ट्रिनि एक्सपिरियेन्स हिसाबै माने 7 बोसोरावनो मानो गुगादो बिनि थाखाय फोरमायनो थाखायसो आङो भिडिअ बानायनाय जादों जेनेबा इयो मानो गुगाखो 7 बोसोरावथ' मोनसे थालाया गुगाथावा बे भागजोंनो अक्सिजेन हाबलांनानै जेनेबा अक्सिजेननि गेसखौ लहाया मोननानै माराम जानानै बेफ्रुना होदो बेखौ रावबो देख्लायाखैबो जेनेबा गारियाबो सौग्रावाखै हारसिंनो गुगालांजोब्बाय खुलुमबाय लोगोफोर जोङो फैलायबायनो खामानि मावनो दिनै एसे गोजान जायगायाव थांगोन जोंनि लोगोफोराबो फैगासिनो दङ जोंनि टिमा उनाव दंगायनो नुहुरगोन बा बिराद लासै सालायदोंलै बिसोरो नै इयाव मोनसे गोजौ दलं दोङो नोंथांमोना नुगोन दै मानसिफोर दंमोन दा सोर मानसिबो दिनैसो लोगो मोनबाय बे दलं सायाव रावखौ नुफेराखै Hei, hei. Muak. Muak. Mana ni? Dalam sangat. Tuh, tuh bro. Malam lagi. Nih, dari ini nih. Tolong coba. Tolong aja. Bisa kan जों थांलाय फैलाय खामानि मावो खालामबाय थायो ना दिनैसो नायसनदो बेमारखो ओइ नै सिङाव बोरै दलङा नोंथांमोना नायनो नागिर बोरै नै इयो बिराद गोजौ दलं दे खाथियाव मन्दिर दङ नै जाबाय दैमा नै दैमाया इखि मोनसे फैयो नै जा मोनसे फैयो फिसा मोननै दैमायाव जइन जादों बिनि सायाव दोङो दलं माने बे दलंखौ जोङो माने मोनसे फिसा अन्थाइ होननानै जों भिडिअ बानायनाय जादों जेनेबा बे दलङा बेसेबांमोन 2016 सनाव बानायनाय ओमफ्राय 7 बोसोरसोल' रानिं जाबाय नाथाय 7 बोसोरावनो दिनै नै दलंनि माने धालाय आखाइया गुगालांबाय जेनेबा भिडिअखौ बानायनायनि थांखिया आंनिया माने थिखादार इन्जिनियारखौ एक्सन लाथों होनना बानायाखै दे आङो माने जास्ट जोंनि मिस्ट्रिनि एक्सपिरियेन्स हिसाबै माने 7 बोसोरावनो मानो गुगादो बिनि थाखाय फोरमायनो थाखायसो आङो भिडिअ बानायनाय जादों जेनेबा इयो मानो गुगाखो 7 बोसोरावथ' मोनसे धालाया गुगाथावा माने इयो रडा पुरानाखामोन माराम जानायखामोन बिनिखायनो इयो खम बयगावनो माने बेस्राबाय धालायखौ नास्रादो जेनेबा बेयाव जेनेबा धालायाबो मोजां रोजोब जायाखै फाग दोङोमोन बेनिफ्राय बे फागजोंनो अक्सिजेन हाबलांनानै जेनेबा अक्सिजेननि गेसखौ लहाया मोननानै माराम जानानै बेफ्रुना होदो जेनेबा इयाव मोननै कारन रडाबो पुरानाखामोन आरो धालायाबो मोजां रोजोब जायाखै जानांगौ इयाव सिमेन्टआबो खम ग्रेडनि होदो जेनेबा M20 नांगौमोन M20नि नङा इयो M15 नङाबा M12नि ओमफ्राय इल' नङा नुबायानो थागोन नै इयावबो दोङो इ मोनसे दलंनि आखाइ दै इयो सेफटि मोजाङैसो थानो नांगौमोन जब्द'सो जानांगौमोन माने 7 बोसोराव गुगालांजोब्बाय नै इयावनो इखौ रावबो देख्लायाखैबो जेनेबा गारियाबो सौग्रावाखै हारसिंनो गुगालांजोब्बाय बे खम ग्रेडनि धालाय जेनेबा नै इबो नैफोरबो सब दंजोबो बिदिनो नैफोर नै गावना दङ नै मावलायदो बोख्लाबा गागोनानै बेखौ बोख्लायनो थाथो नैफोरबो इफोरावबो नुगोन नै इफोरबो माने मोनफ्रोमावबो दङ आरो इखिनि जेसेबां गोलाव इखिनि आखाइया माने सब गाजोबनाय नै इजाबो दोङो नै नोंथांमोना नायनो हागोन इजाबो दोङो बिराद डेन्जारेस दलं इयो डेन्जारेस दैमा माने इ लामाजों माने बुहुद खम आरो थांलाय फैलाय मानसिफोर थांलाय फैलाय डेन्जारेस दलं ना दलंखौल' होनजाया जागाया प्लेसाबो डेन्जारेस नै इफोरबो सब दङ नै इफोरावबो नुगोन नै इबो नै इबो माने गासिबो आरो मोनसेबो बाखियानो गैया सबबो नै
आखाइजों दांनाबानांगौ आगोलनि बेफोरो कालारसो फोनना दोनदों बिसोरबो सब गुगाजोबनाय सब गुगाजोबनाय इमान खम बयगावनो गुगाना मोनहैयो मोनसे दलंनि सेफटिया एसे नै दैमाया बिराद गोथौ माने दलंआनो गोजौ नालाय गोथौ जाहैबाय सिंनिफ्राय बोरै नुयो बेखौ नायनो हागोन नोंथांमोना आं देखायगासिनो नै लामाया नै सिङाव बोरै दलंआ नोंथांमोना नायनो हागोन बोरै गारि गोजान गोजानसिमहालागै नाहरब्लाबो रावखौबो नुहुराखै सानावनो जोबोर खम मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनो बे लामाजों हरावथ' फैखाथारानो जि सासे फैयो माने बिसोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों बे दलं सायाव मोदाया जि गुफुर गाननानै ओंखारना थायोनो जानो हागौ मोनसे समाव बेयाव बर'जों बर' दावहा जादोंमोन बेयाव मुंख्लं जानायनि आफाफोरानो नुजायो जानांगौ दलंनि आखामा लिरनाय नुदोंना नोंथांमोना भट फर BPF भट फर BPF जेराव लांदां जायगा बेयावनो लिरो BPFखौल' होनाखै आं UPPLखौबो होनदों जेराव लांदां जायगा बेयावनो लिरो जेराव लांदां जायगा बेयावनो लिरो बेयाव लिरस्लायस्लाय कालारनि फैसा आरो लिरनो होनायनि हाजिराफोरखौ गोरिबनि दान होबानो मोजां जागोन ना जायनो मोजां मावो बेनो भटआव देरहाखायो इमान खमाय थाबाय गंसेबो गारि थांलाय फैलाय गैया डेन्जार लामा डेन्जार दलं डेन्जार प्लेस दा माने बे डेन्जारिस दैमा डेन्जारिस दलं डेन्जारिस प्लेसाव माने दिनैनिफ्राय माने 28 बा 29-30 बोसोरनि उनाव माने बे प्लेसाव जोंनिनो बर' हारिनिनो मोननै हानजा बिसोर मोगा मोगि जानानै बिराद गिख्रंथाव दावहा सोलिदोंमोन माने जोङो माने क्लास 3 नङाबा 2 आव दंमोन आरो आं मोजां गोसोआव गैया खिन्थु प्लेसा बेनोथारना आरो बै समाव जायगायाबो हाग्रा बंग्राजों बुंफुंनायमोन दलंआबो काटनिसोमोन बेनिखायनो हाग्रायाव एरसोनानै सासेया सासेखौ एटाक खालामनो सुबिदा जायोमोन बर'फोरा बिजाबाव ओरैनो लिरजामाराखै दे गल' गथ' बर' गथ' दलर जथ' होननानै लिरनाय बिजाबाव दाबो क्लास 1 नङाबा UKGआव दंथारो दाबो दा आं बे गथ'नाव गोसोखांना जोबोद रागा जोंबाय दा मा खालामबावनो जगा रामदेबनि जगाखौनो फल' खालामनानै ट्रेनखौ गुसु खालामनानै BPखौ डाउन खालामनानै गोसोखौ सुग्लाय होनांसिगोन नंगौना लोगोफोर बोरै नुदोंना आंखौ नोंथांमोना रागा जोंबानो बिदि बियाम खालामनांगौ माने खमायलाङो बोरायबाबो गैया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नुखो कमेन्ट खालामदो सानबाय था नोंसोरो आरो चेनेलाव गोदानबा लाइक शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बे बेल आइकनखौबो दामना हो जाबायना 10 बार बारबायसो फैदो बरिया थान्दा जासिगोन दा आंनि जगाखौ बोरै नुखो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों